ओनसोलनि गेजेरजों जि बर' माहारि फरायसाफोरनि अफिसाव दिनैनि बे गोथार फिरफिलाखौ बेरहोनाय जाबाय आरो बे गोथार फिरफिलाखौ जोंनि मोनफ्रोमबो खोन्दो एबा आनसलिक कमिटिनि दैदेनगिरि जिल्ला आरो सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोना बर' माहारियारि फरायसाफोरनि गोथार फिरफिलाखौ बेरहोनाय जाबाय। दा बेनि गेजेरावहाय दिनै साफ्रोमबो बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय बर' माहारियारि फरायसाफोरनि दैदेनगिरि जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरि क'क्राझार जिल्ला कमिटिनि दैदेनगिरि आरो मोनफ्रोमबो खोन्दो एबा आनसलिक कमिटिनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो बेजों लोगोसे बे हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय साफ्रोमबो जोंनि बर' हारिखौ मोजां मोनग्रा बुद्धिजीबि मेलेमजिबि आरो बर' हारिखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो बारग' बिग्रायारि नोंथांमोन आरो बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय साफ्रोमबो जोंनि बर' हारिखौ मोजां मोनग्रा गेदेमा रायजो राजा नोंथांमोन। बर' माहारि फरायसाफोरा फैयै फैनानै जोंनि बे बोसोरब्रैनि आगान सुरनायाव सफैबाय आरो बे बोसोरब्रैनि आगोल जेब्ला बर' हारिनि गेजेराव जि बर'फोरनि बै गोबाव सम सोमावसारनायनि जि मोनसे सिमां एबा जि मोनसे थांखिमोन बे जोबनानै थांबायमोन। जेब्ला 2020आवहाय बर'फोरनि मोनफ्रोमबो आन्दलन खालामग्रा आफादफोर जेरै NDFB आरो एबसु बिथांमोना जेब्ला भारत सरकारजों 2020आवहाय बिटिआर गोरोबथा एबा सान्थि सुक्ति खालामना फैयो आरो बेनि गेजेराव बर'फोरनि जि देरसिन सिमां आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि जि थांखिमोन बेखौबो फोजोबनानै फैयो। अब्ला बै समावहाय बर'फोरनि गेजेराव मोनसे सानखांनाय फैदों बे बर'फ्रा एथ' गोबाव सोमावसारनायनि गेजेराव सोरबाबाया मुंख्लं जालांबाय, सोरबाबाया जोंनि गथ'फ्रा दिनै मावरिया जालांबाय, सोरबा बर' बिमा बिफाफ्रा उन्दै गथ' गोमाजाबाय, सोरबा बर' आइजोफ्रा दिनै आलाय सिलाय बुथार जाबाय, जिनाहारि खालामजाबाय। दा बैफोरबायदि बुंनो हायै मोनसे बर'नि गेजेराव जारिमिन जानायनि जि फिथाइ बे फिथाइफ्रा ओरैनो थांसिगोन नामा एबा बर'फोरनि जि गोबाव सम सोमावसारनायनि जि आन्दलन खालामनायनि जि खस्थ' बे खस्थ'आ ओरैनो थांगारसिगोन नामा बे मोनसे सानखांनाय फैदोंमोन। आरो बेनि गेजेरावनो दिनै बर'फोरनि गेजेराव जाय बर' हारिखौ मोजां मोनग्रा आरो बेनि गेजेराव जाय बिथांमोना गोबाव सम सोमावसारनानै जे बिथांमोना थांखिखौ जाफुंसारहोनो हायासै, जाय बिथांमोना दिनै बर' हारिनिखौ बर' हारिनि थाखाय जेब्लायबो सिन्था खालामग्रा बुद्धिजीबि मेलेमजिबि बिथांमोनहा आरो बारग' बिग्रायारि बिथांमोन जेरै NDFB, बारग' NDB, बारग' BLT आरो बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादजों सोनारनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों समान समान मावबोफानाय बै सानसुमै दैदेनगिरि बिथांमोना आरो दिनै एस भलन्टियार पस्ट बिथांमोना लोगो नांनानै दिनै बर' माहारियारि फरायसा आफादखौ फिन खेबसे सोमावसारफिननो थाखाय बै दिनखालि जोनोम होनाय जादों, जाय 7 फेब्रुवारि 2022 जोंनि बै इउनिभार्सिटि खाथियाव थानाय गोथै मुंख्लंफोरनि जिरायसालि एबा गोथै हाखराव बर' माहारियारि फरायसाफोरा बिथांमोननि बोर आशीर्बाद लानानै बिथांमोनखौ मान बावनानै बिथांमोननि आशीर्बाद लानानै जोनोम मोननाय जादों। जाय समनिफ्राय बर' माहारियारि फरायसाफोरा फिन खेबसे बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बर'फोरनि आद्रा थानाय सिमां आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय दिनै जोनोम मोनफिनदों। जि थांखि लादों बे थांखिया दिनै बै समावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोन जाय बिथांमोना बिदोंमोन, जाय थांखिया गोदो एसबिएलनि बिथांमोना बिदोंमोन, जाय थांखिया दिनै जोंनि NDB बिथांमोना बिदोंमोन, जाय थांखिया एस भलन्टियार्स बिथांमोना बिदोंमोन, बे थांखिखौ लानानैसो दिनै बर' माहारियारि फरायसाफोरा फिन खेबसे सोमावसारफिनदों। जे जोंनि संकसनिफ्राय सुदियासिम बुरलुंबुथुरनि साहा आरो भुटान गंगार हाजोनि आफां अरुणाचल हाजोनि आफां
बे फैलाव हायेनखौनो लानानै जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा फिन खेबसे आलादा रायजो नांगौ होननानै जों सोमावसारफिननो थाखाय जोनोम मोनफिनदों। जेब्ला जों जोनोम मोनदों, जों साबादि जों नेनानै जोनोम मोनदों। बेवहाय खुनु रावखौबो लाजिनाय आरिनाय गैयालासिनो सोरखौबा जोङो दिनै हुमखि होदोंब्लाबो, सोरबा जोंखौ दिनै नासयदोंब्लाबो, सोरबा पुलिसानो जाथों, सोरबा सरकारानो जाथों, खुनु जोंखौ लाखिनो हायाखै। आरो जाथिनि थाखाय जोङो फिन खेबसे गोदान लाइमोनफोरा जोङो दिनै मावफिननो थाखाय जानजि खाफ्रादों। आरो जाय समाव जों जानजि खाफ्रादों बे समनिफ्रायनो जों दिनै मोसाबादिनि नामै ओंखारदों। आरो बेयावहाय खुनु जोंनि लामा हान्थिनायावहाय सोरबा दिनै जोंखौ नेरदोंब्लाबो, सोरबा जेंसि जेंना गारसनदोंब्लाबो बेखौ जोङो दिनै जेंसि जेंनाखौ जेंना हानाब्लानो जों आवगायबोदों। फिन मोनसेल' थांखि, बर'फोरनि थामोनथा रैखाथिखौ जोङो दिनै बासायफिननो थाखाय आरो बर'फोरखौ बे भारत हादरावहाय भारतनि संबिधान सिङावनो जोंनि जि मोनथाय ट्राइबेल हिसाबै, थागिबि हिसाबै उदाङै थांनानै थानो थाखाय आरो बर'फोरनि राव हारिमु धोरोम आसार खान्थि आरो बर'फोरनि हाबु रैखाथिनि थाखाय आरो बर'फोरनि जौगानायनि थाखाय जोङो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा नांफिननो थाखाय जों ओंखारदों। बे जोंनि सोरबा व्यक्तिनि सार्थनि थाखाय नङा, सोरबा बे व्यक्ति सोरनिबा थाखाय नङा। बे जाहैबाय जोंनि फैबाय थानाय समनि फंबाय बिनानावमोननि इयुननि थाखाय, जोंनि गथ' गथायनि इयुननि थाखाय आरो फैबाय थानाय समाव बर'फोरनि इयुननि थाखायसो जों दिनै ओंखारदों। सोरबाया साननो हागौ बर' माहारियारि फरायसा आफादखौ व्यक्ति हिसाबै लानानै बाहायनो थाखाय, नाथाय बेवहाय खुनु दिनजों कनसिडारेसन होआखै आरो जों होनायबो नङा। आरो जाय बिथांमोना दिनै जोंनि आफादखौ लानानै व्यक्ति सार्थनि थाखाय दिनै बाहायनो सानदों, बिथांमोनखौ जों अलरेडि एक्सपेक्ट खालामखाबाय। बेवहाय जोङो दिनै जाय बिथांमोना दिनै जोंनि आफादखौ लानानै गाज्रि केलेंकारि, गाज्रि बरना होनानै गाज्रि थांनानै थानायनि व्यक्ति सार्थनि थाखाय बाहायनो सानदों, बिथांमोना जोंनि गेजेराव गैला। बिथांमोनखौ जों आउट खालामबाय आरो बिथांमोना जोंनिफ्राय जानगाराव थाबाय। जाय बिथांमोना दङ बे जाथिखौ सिबिनो ओंखारनाय, जाय बिथांमोना दा दङ बिथांमोना दिनै बर' हारिनि थाखाय मावनो थाखाय ओंखारनाय। बेनि थाखायनो फैबाय थानाय समाव जों खुनु लाजिनाय गैयालासिनो, गिनाय गैयालासिनो, रावखौबो जोङो दिनै खेर खेथायालासिनो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय मावनो जों आवगायबोदों आरो फैबाय थानाय समाव जों आवगायलांगोन। आं आसा खालामदों जोंनि क'क्राझार जिल्लानि दैदेननायाव फैबाय थानाय समाव जेरै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समावहाय मैखोम भाबै आन्दलना, मैखोम भाबै जाथिनि थाखाय दिनै मावनाया दिनै मैखोममोन, बिदिनो फैबाय थानाय समावबो मैखोमै जालांगोन। आं बेयाव आसा थाबाय आरो आसा खालामदों बे बर' माहारियारि फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जोङो सोलो आरो बोलो, भारतनि संबिधान आरो भारतनि जारिमिनखौ लानानै, बर'फोरनि जारिमिनखौ लानानै आरो बर'फोरनि जि मोन्थायखौ लानानै जों आवगायलांगोन। बेवहाय खुनु जों इलिगेल गैया। जोङो दिनै जि जोंहा मोनसे नन भायलेन्स भाबै जों दिनै आवगायनो थाखाय आवगायगोन आरो बिदिनो आवगायलांबाय थागोन। आरो फैबाय थानाय समाव बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै जोंनि जि मोननांगौ, जोंनि जि डिमान्ड, जि आद्रा थानाय मोनफ्रोमबोनि जि सिमां आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा बड'लेण्ड फेडारेल स्टेट, बेखौ जों फैबाय थानाय समाव थाबैनो एबा जोङो गुसुं समनि गेजेरावनो मोनफुंनायनि जि जों पलिसि आरो जि मोनसे थांखि बेखौ जों लानांगोन। आरो आं खेबसेबाव बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जोंनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरि, क'क्राझार जिल्लानि दैदेनगिरि आरो मोनफ्रोमबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय खोन्दो एबा आन्सलिक कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आं आसा खालामबावनाय थाबाय। बे फैबाय थानाय समाव बिखा फोरदाननानै बर'नि सासे बिर जोहोलाव हिसाबै बर'फोरनि मोनफ्रोमबो बिथिङाव टटेल रिभलिउसन, मोसानाय मुसुरनायनिफ्राय लानानै गेलेनाय, मोनफ्रोमबो बिथिं मावनायनिफ्राय लानानै सोलोंथाइनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो जौगानायनि थाखाय बर' माहारियारि फरायसाफोरा खामानि मावलांगोन। आरो बर'फोरनि जि मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमां, जि बिर जोहोलावफोरनि आद्रा थानाय सिमां आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा बड'लेण्ड फेडारेल स्टेट सोरजिनायनि थाखाय खामानि मावलांगोन। आं बेखौ आसा खालामबाय आरो मोनफ्रोमबो समावनो जोङो जोंनि बुद्धिजिबि, मेलेमजिबि, बाथौ बर' हारिनि बिग्रायारि
आरो साफ्रोमबो गेदेमा बर' सानसुमै नोंथांमोनाबो बे फैबाय थानाय समाव बंस'नि जि आगान सुरनाय बंस'नि जि लामा हान्थिनाय बेयावहाय जेब्लायबो नोंथांमोना मदद होगोन होननानै आसा खालामबाय।